प्रमोद बर' बिथाङा पलिटिक्सनि खोथाखौ बारा बुङा आङो डेभेलपमेन्टनि खोथाखौसो बुङो होननानै बुंबाय थादों। हाग्रामा बिथाङा पलिटिक्सखौ लानानै दिल्लीयाव खारलाय गुवाहाटीयाव खारलाय ओजों खारलाय हाग्रामा बिथांनि आमोलावहाय नंगौ गमामायैनो हाग्रामाखौ बाख्नायनांगोन बाहाय। आंबो खोनाबाय थादों प्रमोद बर' बिथाङा पलिटिक्सनि खोथाखौ बारा बुङा आङो डेभेलपमेन्टनि खोथाखौसो बुङो होननानै बुंबाय थादों। हाग्रामा बिथाङा पलिटिक्सखौ लानानै दिल्लीयाव खारलाय गुवाहाटीयाव खारलाय ओजों खारलाय बे खोथाखौ बिथाङा बुंदों नंगौ। डेभेलपमेन्टखौ कनसिडार खालामनांगोन खारन जोंनि मानसिया आन्दलनजों गोबां गोग्लैनानै थादों। एबसुनि आन्दलन एनडिएफबिनि आन्दलन पिटिसिनि आन्दलन बायदि बायदिनि आन्दलन बे गासै आन्दलनजों जोङो खमावबो 40-50 बोसोरसो जोङो गोग्लैनानै थानायाव बे हारिया जौगानायाव खोब उननानै थादों। दा डेभेलपमेन्टखौ गोसोखांनांगोन खिन्थु प्रमोद बर'नि डेभेलपमेन्टनि प्रसेसखौ आङो खोब सन्देहजनक। बिथाङा डेभेलपमेन्ट होनबाय थादों बबेहा डेभेलपमेन्ट जादों जोङो बेखौ सिनायनांगोन। बे बर' हारिया खौ डेभेलप खालामनोबा बिनि मुल मन्त्रआ बबेनिफ्राय जागायो बिथाङा बेखौनो निस्सय दाबोनो मिथियाखैदां। आङो मैया दाखालिसो बे सप्तायाव ख्रिस्टमासनि सिगां आरो ख्रिस्टमासनि उनाव मोनब्रैसो हाथाय बेरायबाय आं। काजलगाव हाथाय बिराद गिदिर हाथाय बेबो बाहाय बेरायबाय आं। कारिगाव हाथाय बिराद गिदिर हाथाय आं बाहायबो बेरायबाय। कुसुगाव हाथाय बिराद गिदिर हाथाय पाब्लिक रायजो राजानि हाथाय बेहायबो आं बेरायबाय। क'क्राझारावथ' आं सानफ्रोमबो हाबखायो। आं हाथायाव थांनाय लोगो लोगो आङो सोङो अमा बेदरनि दामा बेसेबां, दाउसाफोरनि दामा बेसेबां, हांसोफोरनि दामा बेसेबां, अमा फिसानि दामा बेसेबां, बोरमाफोरनि दामा बेसेबां, माइनि दामा बेसेबां आं बेखौसो सोङो। खारन जोंनि गासै बे रायजो राजाफ्रा 90% बर' कमिउनिटिया बा आसामनि कमिउनिटिसफ्रा मा फार्मार्स कमिउनिटिस। अब्ला बे फार्मार्स होननाय लोगो लोगो मोननै रोखोमनि फार्मिंखौ जों फार्म होननानै बुङो। मोनसेया जिब जुनार फिसिनानै जानाय आरो मोनसेया आबाद मावनानै जानाय। बे मोननैबो जिनिसखौहाय नोङो जेब्लासिम डेभेलपमेन्ट खालामनो हाया डेभेलपमेन्टआ मालाबाबो जाया। दा बिथाङा बेखौ मावग्राब्लानो माखौबासो मावदों। खारन आं बाजाराव सोंबाय हाग्रामा बिथांनि आमोलावहाय नंगौ गमामायैनो हाग्रामाखौ बाख्नायनांगोन बाहाय। मोनसे खेथ्रआव जे अमा बेदरनि दामा 350सिम थांबाय। अमा फिसानि दामा 3000, 3500, 4000सिम थांबायमोन। दा बेखौ फाननानै जोंनि रायजो राजाफ्रा बिराद हिसाब खालामो। गथ' गथायनि एडमिसननि थाखाय अमा मानै माथाम फिसियो। न'नि गुन्दै एसे बायदेरनानै बा लाब जायो बेंकआव दोननाय बायदि जायो आरो फैसाया आद्रि जाया इदार उदार जाया। दा बेखायनो बे अमा फाननानै बोरमा फाननानै दाउ फाननानै जाग्रा कमिउनिटिया दिनै जुदि बावहाय गोग्लैबायबा गोग्लैबाय बर' हारिया, गोग्लैबाय बे आसामबासिया, गोग्लैबाय बे बड'लेण्डबासिया। अमा बेदरनि दामा दिनै 200, अमा फिसानि दामा 1100, 1200 आरो 1500नि एभेलेबेल मोनो। बोसोरसे मानि बे 15 आरो 16 थाखा गाहामनि अमानि गुन्दै बायनानै बे अमाखौ फिसिनांगौबा बेहा लाब जाखोना लस जाखो? 100% लस। अब्ला बिनि सिमाङा मा? गावनि गथ'नो एडमिसनाव एथ' नांगौ, आंनि फिसाजोनो कलेजाव हाबजेननायनो आङो दख'ना बायगोन उमुक बायगोन होननानै सिमाङा बाहायनो जोब्बाय। दा आं बेखौसो बुंनो लुबैदों प्रमोद बर' बिथाङा दिनै गभर्नमेन्ट खालामनाय लोगो लोगो रायजो राजाया खोब खैफोदाव। आङो सोंबाय बावहाय हाथाय खनसेयाव माबैसे अमा फाननो हायो? आवगायावलाय हाग्रामा सारनि आमोलाव जोङो माबा 6टा 7टा गाहामसिम फाननो हायोमोनलै सार। खिन्थु दिनै प्रमोद बर'नि गभर्नमेन्टआव मानैखौबो फाननो गोब्राब जाबाय। बेथ' खोब दुखुनि बाथ्रा जाहैबाय। अब्ला नायदो नोङो गरिबखौ माबायदि स्ट्राइक खालामखो? प्रमोद बर'आ मानो डेभेलपमेन्ट होनखो? मानो डेभेलपमेन्ट होनखो? बावहाय नोङो बे फार्मिं कमिउनिटिखौ डेभेलप खालामाबानो जाया। माइनि दामा खम 500 थाखाल'। गिलु बालु दैलांसे नोङो ओरैबायदि मोसौ बलदफोर बायदि गुद्दा गुद्दि खामानि मावनानै हासार बायदिसिना होनानै जि फसल खालामो जोङो जोंनि हायावथ' नोङो क्रप्सल' मावनो हायो अखा बांखाखौ नेनानैसो। बावहाय नोङो 8 मन 10 मननि बारा प्रडाक्सनखौ खालामनो हाया। खारन आंबो खालामदों आं मिथिगौ। आंना 11 मन जादों बिगायाव अब'से जानायालाय। गोबां खस्थ' खालामनानै दा बे एफाराब खस्थ' खालामनायाव आङो 20निफ्राय 25,000 फैसा गारखाबाय। दा बेखौ 500 थाखानि आं मनाव फाननांगौबा अब्ला फार्मार हिसाबै आं बोरै थांनानै थागोन? थांनानै थाया आङो। दा बे जिनिसखौ नायनांगोन प्रमोदआ माइनि हाथायाव बेरायहैनानै प्रमोदआ माइनि दामखौ बारायनांगोन। अब्लासो आबादारिफ्रा डेभेलप जागोन। आरो बे माइ फाननानै गथ' गथायनो गोजां बोथोराव गस्ला जेकेट बायगोन, सुइटार बायगोन, आग्लायनायखौ न'आव बाहायगोन। दा बेखौ खालामबासो रायजो राजाफ्रा खुसि जागोन। अमा फाननानै दाम मोन्दों एथ' मोन्दों, दाउ फाननानै एथ' मोन्दों। दा जोंनि गामियारिनि बे फार्मिं कमिउनिटिसनि लेंगुवेजआ बेसो। दा बे जिनिसखौ जेब्लासिम प्रमोद बर'आ दाङा रायजो राजाया माब्लाबाबो डेभेलपमेन्ट जादों होननानै साननाय नङा। नोंनि खरर 30%, 25% माबा होनानै पार्सेन्ट होनानै बे स्किम बख'नायखौ जोंनि गामिनि आइ आफा बिदा फंबाया रोङा। दा बेखायनो आङो होनदोंसो प्रमोद बर' बिथाङा बे जिनिसखौ थाब नायोब्ला खोब मोजां जागोन आरो जोंनि बड'लेण्डआव डेभेलपमेन्टखौ बेनिफ्रायसो जागायजेननांगौ आरो मा।